दाना अमा मिशननि पोस्टार मारिग्राया मा जोंनि बिसिडिसिनि चेयारमेन मेम्बारफ्रा पोस्टार मारिग्रा बिराद गिदिर गिदिर बेल'खौल'सो खालामदों बहाथो अमा दं मिशननि अमाया बहा माबैसो दं दतमायाव बोरमा मिशन दतमायाव माबैसो बोरमा फालो दङ बबेसे बबेहाय हा बायदिसिना मिशना दिनैहाय बे मिशननि नामाव पोस्टारल' आरो बे पोस्टारखौ लासिं सिं जोंनि बिसिडिसिनि मेम्बार चेयारमेनफ्रा पोस्टार मारियो लासिं सिंनो बे जबानमोन बे जबानखौ मावाखै बिनि थाखायनो रायजोफ्रा खुद्रिदों आं एसे लाजिनायबो मोनफैबाय दा आंबो UPPL निसोमोन नालाय गोबां लोगोफोर दङ ओइ नायहरगासिनो दं आंखौ UPPL नि दैदेनगिरिफोर जोंबो दादागिरिमोनथ' आगोलाव नङा होमबा जा दाजा दा मानो फैनो गोनां जादों मा सार्थ'आव फैदों बेखौबो बुंनांगोन थांखिया मामोन बै समाव 5 बोसोर सिगां सोमावसारदोंमोनबो नङा होमबा सोलायनाय नांगौ परिबर्तन नांगौ गोदान सरकार लाबोनांगौ ओइ हाग्रामा महिलारि सारा ओरै ओरै BPF सरकारा ओरै ओरै बायदिसिना बुंनानै जों होख्रावामोनबा होख्रावना होख्रावामोन खाराब रायना रायामोन हा दा बिनिखायनो एसे लाजिनाय मोनो मा जोंहा उसुबिदा मोनो खिन्थु समानो जोंखौ बाध्य खालामदों समानो थिनदों बिदि जोङो उल्टा फाल्टा माखासे सोनाबा मोखां माखासे सानजा मोखां जानानै जोङो जोंनि लिडारफ्रा बिदि मोखां जायोबा जोंनि समाजखौ गोथों लामाजों जोङो थिग जायगायाव लांनो हानाय नङा बेखौ गोसोआव लाखा जायनि थाखाय जोङो बिराद गोनो गोथो जादोंमोन जोंनि रायजोफ्रा नङा सोरबायानो लिडारफ्रा UPPL नि लिडारफ्रा ओइ सानजा मोखां जा ओरैसो जानो ना BPF आ बुङो ओइ सोनाबा नायहर ना ओरै सोनाबा नायहर खम जाल्ला जायाखै जायनि थाखाय जोंनि मानसिफ्रा गोनो गोथो बिराद आन्दायनाय फैदों सोर सैथो फालाय सोर दैदेनगिरिया सैथो सोर असैथो नङा थेवब्लाबो जुजियै खुनुरुखुम थांनाय 5 मासनि सिगांसो सरकार गैयामोनबा UPPL निया बिराद गिदिर गोथाव लेक्सार होनानै खुनुरुखुम 12था MCLA देरहादोंबाबो आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकारनि अनसायनायाव सरकारखौ सालायनो मोनदोंमोन दै 5 बोसोराव खिन्थु BPF आ 17था MCLA देरहादोंबाबो सोमावसारनायनि खाथिराव BTC सालायनो BTR सक्ति होनलायनायखाय सालायनो होथ'दोंमोन UPPL नो सरकारखौ नाथाय बे 5 बोसोराव मा रादाय होआमोन UPPL आ मा जबान होआमोन रायजोफोरना मोखास्थ' दङ रायजोफ्रा नेताफोरजों नांलायोसै खुनु दिन नेताफोरजों जुक्ति तर्क होबोफेराखै जोंनि आइमाव रायजो राजाफ्रा सिरि खोनासंदों नायबाय थादों मा मावो बिराद गोथाव बिराद गिदिर लेक्सार होफैयोमोन जोङो नैबेहायनो बे दतमायावनो बे जबान आइमाव गरिब मानसिफोरनो जिबायदि खोथा होदोंमोन बे खोथा होनायफ्रा थांनाय 5 बोसोराव UPPL सरकारा मावदोंना मा मावदों आंथ' लाजिनायसो मोनदों बेनिखायनो थांनाय MCLA नि एसे सिगांनिफ्रायनो जोङो स्रोद माखासे जोङो दैदेनगिरिफ्रा जोङो सावरायनानै बिदिजों जानाय नंलालै जोङो एसे सोलायनानै जोङो बे फारसेनो जों ज' थांनाया थिगसै बे जोङो थांनाय MCLA इलेक्शननि सिगांनो जोङो जावरिदों माखासे जोङो दैदेनगिरिफोर खारना जाबाय मा सरकारखौ मानो नांगौ
रायजोफोरनो राजनितिक दोलोखौ मानो नांगौ रायजोफोरनो मानो नांगौ राजनितिक दोलोआ इलेक्शननि गेजेरजों देरहानानै सरकार सालायनांगौ सरकारनि सालायनायनि गेजेरजों आइ माव जोंनि जनसाधारणखौ नायनो थाखाय अनसायनो थाखाय बायदिसिना अनसुंथाइ बायदिसिना सहाय सुबिदा होनो थाखायसो सरकार नंगौना नङा एसे उनाव बुंगोन जोंनि गाहाय आलासि बिथाङा दानि सरकारा हाग्रामा महिलारि बिथाङा आइ माव रायजो राजा साधारन मानसिफोरनि मोखां नायनानै दिनै आसनि हगारदों बिराद सुन्दर आसनि मोनबा गेरेन्टि आसनि आं बेखौ बुंला दाहाय बुंगोन बे थांनाय सरकारा मा होदों गोसोआव दं गोसोआव दं जोंनावबो मेरला मिशन दङमोन मिथिगौना मा मिशन दंमोनलाय बेयाव आगोलनि जोंनि बिसिडिसिनि मेम्बार चेयारमेनफोर दं नामा दिनै जइन जानाय दंमोन नामा गोबां मिशन दंमोन जोंनाबो इउपिपिएलनिया लाजिनायबो मोनो एसे बुंथारनो गोनो गोथो आखुखौ जाबाय थाल्ला थुल्ला अमा मिशन खोनायाखै होनबा दाउ मिशन बोरमा मिशन ना फिसिनायनि मिशन गिलु बालु मिशन खालि मिशन जोंनि आइ माव जाम्बा जाम्बे लेखा रोङैफोरा बुजियो नामा मिशना मा बेलाय मा मिशन आसनि बेलाय जोंथ' एसे बुजियो बे माबा स्कुल सालायनाय मानाय मिशन जोंनिया लेखा गोरोङा लेखा गोरों गोजा नालाय मिशन अमा मिशन दाना अमा मिशननि पोस्टार मारिग्राया मा जोंनि बिसिडिसिनि चेयारमेन मेम्बारफ्रा पोस्टार मारिग्रा बिराद गिदिर गिदिर बेल'खौल'सो खालामदों बहाथ' अमा दं मिशननि अमाया बहा माबैसो दं दतमायाव बोरमा मिशन दतमायाव माबैसे बोरमा फालो दङ बबेसे बबेहाय बायदिसिना मिशना दिनैहाय बे मिशननि नामाव पोस्टारल' आरो बे पोस्टारखौ लासिं सिं जोंनि बिसिडिसिनि मेम्बार चेयारमेनफ्रा पोस्टार मारियो लासिं सिंनो बे जबानमोन बे जबानखौ मावाखै बिनि थाखायनो रायजोफ्रा खुद्रिदों एक नाम्बार बुंदोंमोन सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोनलै होनाखै मा दहाय जोंहा एमसिएलए बिथाङा बुंदों लाजिनाय मोनो जोंहा फर्म लानानै फिलआप खालामहोग्रायाथ' जोंनोमोन ना लिडारा दा बदनामा जोंहा जाजोबनायनि बदनाम जाबाय आरो बेल' खिन्थु जोंथ' मोनजायाखैलाय जारलाया बिसोर दा बेल' नङा आइ माव दखान माइरं मुवा मैगं दखान होग्राफोरनिलाय आसननो आइ अनसाय बिथांखिनो माबा बिथांखिनो गिलु बालु बिथांखि 5 बोसोराव मोनबाबो रावबो देखायनो हाया मोनबा आसनि मोननो हानाय रायजोफ्रा बेसेबां लासिं सिं आरो बुंदों आरो बुंबाव रायजो राजाफ्रा आइ मावा मोनसे बिसार खालामो सोर लिडारा मा जबान होदोंमोन बे जबानखौ मावफुङाबा इलेक्शननि गेजेरजोंसो बिनि फिननायखौ होयो जायनि थाखाय थांनाय नैबे मास मोनबानि सिगां इलेक्शनाव रायजोफ्रा बिनि जबाबखौ होबाय लासिं सिं मानो 7थाल' देराखै एफा गिदिर गिदिर लिडारफोर दङ बेहाय गिदिर गिदिर लेक्सार होग्रा बे दोलोखौ दैदेनग्रा दोलोनि मानसिया मानो जेनजोबनांगौ बिपिएफआ मानो 28टा गाहाम गिलु बालु 28टा गाहाम देरहानानै मानो एथ' शक्तियै दिनैहाय सरकाराव फैनो गोनां जादों एकमात्र जबान
फेलें मावनो रोङै मावनो हायैनि खिथेर बियो बे इलेक्सना बेनिखायनो जोङो माखासे लिडारफ्रा आगोलाव जि सिन्थाजों जोङो रायलायबाय थादों बे सिन्थाजोंसो जोङो नै दा बिपिएफआव फैनायनि खारना बे